खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 आगस्ट 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन आरो खुसिनि दैमु बोहैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन आरो खुसिनि दैमु बोहैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावाबानो मोजाङैनो जाफुंसारगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरजोंबा अदेबानि एना एनिबो जानो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन।
मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया टेबोर नांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया मोजां थानाय नङा। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुनजों सोंखारि जागोन। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। गोसोनि बाथ्राखौ गावजों गाव फोरमायलायनो हानानै लाइमोनफोरा बांसिन गोजोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।